ruui प्रथमत जतन हामबाय फानाय जोंनि ससियेल मिडिया नायटंनाय जोंनि टिप्रा हानि जत्त ताखुके बुखनो जोंनि किल्ला बागमा टिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि इंगै जोंनि कायसा प्रेस मिट माखायलायसा प्रेस मिट जोंनि सेंट्रल लीडर रक तंगु जोंनि ब्लॉक लीडर YTF जत्तन तंगु जों बर' बाय मिलैनो जोंनि कायसा प्रेस मिट खायलायखा प्रेस मिट खायमानि कारण अमहाय मिया प्रसंग साइमाखा मिया हरो 8टा कि 9टा अमहाय जरावो सिनि साइमरावो सिनि ताखु बुखुगनो ब्रंनि दुगान खाय थांखा जे कोनो घटना न जों बनो हारियावबो अमंगानि कगया किन्तु अरो जों सोशल मीडियायाव किसा नुगमानि अरो जागा सिनि बुबाग्रानो बर MDC बहाय बनि गुन्दा बाहिनी रक दुगान सकसाका अमहाय रके बर सोशल मीडिया नुखा अमनो जों पूरा पुरेनो सेलेंगो अमहायखे बरक सावानि कक दंमोन या कोनो समयो बुसकांगो अमहाय जुदि साकांगे जिनिस बा चलेनाय जों बाथाक दंया तासार जों हाहायनो टेकायसा बने परे घटना नुगु सिनि पाराकटालनि रिजनल सिनि टिप्रा मोथानि पार्टी ऑफिस बहायनो बीजेपी नि गुन्दा बाहिनी रक सकसावानि चेष्टा खायखा अमनो सकसावानि बरक रेडी हयतोबा सिनि काहा तंगु सिनि बाइगो तंगुइ बरक सिनि बुबाग्रानि तंगुइ खारमालिया हाबनो जों सानाय अमतरा पूरा प्लेन माफिक बरक सकसावानि नाइमानि किन्तु अमनो जों कोनो मतेइ गसैनामाया बुसकांगो अम हायरनो पूरा पूरी बाथागानि थों जों किल्ला टिप्रा मथा ब्लॉक कमिटी देंगै कयनाय निरा अम हाय सामं सित्रारता खायदि जों अरस पूरा सिनि किल्ला बागमा एलाकाव तंगपुसां तंगनि नायो किन्तु तंगपुसां तंगिया सिनि पार्टी ऑफिस बा जे कोनो बैनि दुगान सकसाय सिनि पार्टी टिप्रा मथानो बेरनाय अमहायके जों कोनो समय मानैनामाया मानैनावानिबो जुग गैया जुदि अमहाय तंकाके जों खराबाबे प्रतिबाद खायनाय जों नगो आसक तंगिया जों तेइबो आन्दोलन खायनाय गणतन्त्रनि माध्यमे हायनि बांगैनो पाइथाव कबगनाय अमहायरनो याकारि जारा खाय तंनाय अमनो जों कोनो समय मानैनामाया अमहाय जुदि तंखाले जों आसक तंगिया बेखौनो होनबाय